अदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोमनि 22थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो लाहार फाहार बे जथुमाखौनो खुंफुंनांगौनि थाखाय नेम बादियै दिनै लाइ खुन्थिया गायसनदों फैगौ 2023 इं जानुवारि दाननि 6 निफ्राय लानानै 8 अक्ट'सिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों अदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोमनि 22थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंगोन। बेनि थाखाय फारफ्रोमथिंबो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो। जथुमा खुंफुंगोननि जायगायावनो दिनै लाइ खुन्थिया गायसननाय जायो। बे लाइ खुन्थियाखौनो गायसननानै होफैयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलद स्वर्गियारिया। बे जथुमानिनो जोबथा सानखालि गेवलां मेलाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारियाबो बाहागो लाफैगोन होननानै मिथिहोदों। बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिहरबाय। दिनै नैबे रौता ओनसोलनि गिरुवा आन्सलिक ब्रह्म धोरोमनि नैबे गिरुवानि गेवलां फोथाराव फैबाय थानाय जानुवारिनि 6, 7, 8 बे तारिखआव उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोमनि मोनसे कनफारेन्स जानो थांगासिनो दङ आरो बिनिनो दिनै सेथि हाबाफारि गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारि। बे गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारिया दिनै जानानै थांबाय। आसा खालामो फैबाय थानाय जा ब्रह्म धोरोमनि कनफारेन्स बे कनफारेन्सआव रायजो राजानि मदद आरो हेफाजाब मोनगोन आरो बेहाय फैनाय आलासिफोरखौ मोजाङै सिबिनो मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो बे जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि जा मोनसे कनफारेन्स बे कनफारेन्सनिनो बानजाय आफाद बे बानजाय आफादनिनो आंखौ चेयारमेन बानायनानै नैबे बानजाय आफादनि जा मोनसे हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै मोजाङै मोजां जाफुंसार होनो हायो। बे हाबाफारियाव बेसेसो थान्दैफोरा बाहागो लागोन मिथिगोन बे समाव? बे हाबाफारियाव 2000निख्रुइबो बांसिन थान्दैफोरा बाहागो लागोन आरो बेनिबो बारा जानो हागौ। आरो बाहाय गोबां सुबुंफोर ब्रह्म धोरोमारि सुबुंफोर आरो ब्रह्म धोरोमारिल' नङा नैबे ओनसोलाव थानाय गोबां धोरोमनि रायजो राजाफोरा बेहाय बाहागो लागोन। खारन नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा धोरोमा गुबुन गुबुनबाबो जोङो बर' माहारि बर'नि मोनसे बे धोरोम बेखौ गासिबो नैबे गेरुवा ओनसोलनि बर' बाजार ओनसोलनि रौता ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां बाहागो लागोन आरो बेहाय जोंहा बिटिआरनि चिफ मानजाथाव प्रमद बर' बिथाङा लास्ट खालि बाहागो लागोन। बे जथुमाखौ खुंफुंनो थाखाय बेसे रां बावजा बाजेट लानाय जादों? बियो बाजेट माने बिदि गिदिर बाजेट लायाखै। रायजो राजानि हेफाजाब आरो मददजों बयनिबो रायजो राजाफोरा न'खर गावबा गावनि फैसा खांनानै साख्रियाला गावबा गावनि साख्रिनि दरमाहाखौ हरदों। सोरबाया गावनि न'खरनि माइ महनसे हरदों, सोरबाया माने बेबायदिनो बायदिसिना न'खरनिफ्राय खांजोबनानै खालामनाय बे मोनसे बाजेट बेनो। खुलुमबाय। आं नोंथांमोनखौ चेनेलखौ आंनि धोरोमनिफ्राय धन्यबाद जासिबाय। बे जोंहा फैगोन जानुवारि 6, 7, 8 सानथामनि हाबाफारि लानानै ब्रह्म धर्मनि मोनसे बोसोरारि जथुमा जादों। दिनैहाय गिबि खेब जा मानगोनां आरसिनि आफादगिरि डक्टर नीलद स्वर्गियारिया गिदिर खामानिखौ मावनो होलांबाय। बिनि थाखाय आफानिसिम आं धन्यबाद जाबाय। बे बिथिङाव सावरायनाय जा धोरोमनि सावरायनाय सास्त्र बिसार दङ, सास्त्र बिसार सावरायनाय जागोन आरो गोबां जोङो आलासि लिंहरदों गेवलाङाव। जेरै CM प्रमद बर'आ जोंनि माबायाव गेवलाङाव बेखेवगिरि हिसाबै आफाया फैगोन आरो बिदिनो गोबां जों लकसभानि मंगलदै लकसभानि दिलीप सखिया बे आफाखौ लिंहरदों। बे आफाखौ सफैगोन गोबां आरो जों आलासि फैगोन आरो जोंनि उद्देश्यआ जाबाय धोरोमा इसोरा सासे इसोरखौ जों खुलुमो। बेनिखायनो बे बिथिङाव थानाय बेसेबां माने धोरोमारि दङ बे धोरोमारि माबाखौ जों खावलायदों, हांख्रायदों जाहाथे बे जोंनि कनफारेन्सआव नुजाफैथों बेखौ जों खावलायदों। माने धोरोमा सासेल' इसोरा सासेल', जोंनि मदफ्रासो बेलेग आरो बेनिखायनो जों बे बोसोरारि जथुमनि गेजेरजों जों मुलुग गोजोननि थाखाय जों अखन्द जयग'बो लानाय जागोन। अखन्द जयआ साननै खमावनो जोबजासिम अखन्द जयग' लानाय जागोन। बे मुलुग गोजोननि थाखाय सान्थि गोजोननि थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामो जाहाथे बयबो जाथि बासियाबासिनो हारि बासियाबासिनो जाहाथे मोजां गोजोन सान्थि भाबै जों जै मैयै बयबो साफ्रोमबो मानसिफ्रा सुबुंफ्रा बे मुलुगाव थांनानै थानो हायो बेखौ जों खावलायनाय जागोन, इसोरनि खाथियाव आर'ज खालामनाय जागोन। जोंनियाव उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आफादाव 6था दख'रा आफाद दं आरो बे दख'रा आफादनिफ्राय साफ्रोमबो जों मोनसे टारगेट खानो होदों। खमैनो 150 बेबायदि
जों फैनो खावलायदों हयथ' बाराबो जानो हागौ आरो मेहेरगोनां जे जानायखौ जों आसा खालामदों आरो जागोनबो जों सानदों आरो खमैनो फ्राय बिदिनो 8,000 9,000 मानसि जों सुबुं बाय जमा जागोन आरो बेखौ जों आसा खालामदों आरो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।